पहिलानो जतनो खुलुमका बुसुनि जिनि जत अग्रा रंनो जिनि जत समाजनो खुलुमका किसिजा कक मासानाय बुसुनि जराव तो जों जालाय नुंलाय तंथलाय कथालाय नु दरिया जिनि फेस्टिवल होंगो बुसु फेस्टिवल होंगो जिनि जत समाजनो बिजु होंगो मियाओ किसी भी बाय ऑर्गेनाइज खाइजा कारबो काइसा फेस्टिवल बुसु फेस्टिवल अमायनो जिनि हतानि बिसंतेबो जिनि गोरिया फेस्टिवल अंपि अंखा अमाहाय उदयपुर किलाबो अंखा आं साबाय थांबो प्रोग्राम थांजा जिनि महाराष्ट्र मनोर इनिग्रेटर चीफ गेस्ट पहिला बो आगरतलानि मिया फाइका चारटा समय चारटानि सिगांनो राजबारिनि फाइका कारबो एतेनमानि प्रोग्राम बुसु फेस्टिवल जिनि कारबुंनि एमएलए आने ताको संजय मानी त्रिपुरा बो महाराज बे करलायका साका जे कारबो तो असक दाते फाइ सपायखाय बरक फाया जिसो हर थुक असक बरक बांगो बरक रेंगे प्रोग्राम नायथयावनाय मोसांयावनाय अबनो जिनि ताको संजय मानी त्रिपुरा महाराज न साका बिनोलो हंकै बुबाग्रा अंपियो प्रोग्राम थांका बो डायरेक्ट फाइबनि जे कारबुंनि बुसु फेस्टिवल एते नङाइनै आनि दा खूब संजय मानी त्रिपुरा एमएलए बुनि कबाइसे बो अंपि थामनि आर जे जिनि एमएलए बो अंपि थानि सामनि कक्तो हामयानि बागै बरक फाया तो प्रोग्राम मासांलाय खालायनाय अबनि बागै अंपि थांका तो आहायनो बरनो खुलुमकाय तो फामियाब्ले प्रोग्राम थानाय महारासाय बरो जरा मारनाय मतो उलुसि कक्सानाय सिनि जतने अक्रा सिनि समाजनि जतने अक्रा सिनि समाजनि जे नाराम सिनि चौधरी सिनि राजा सिनि अक्रा जतने सालाय समाज सिनि कुसुगु दङ जतने उलु कक्सानाय बनि जरा आलादा अमाहायनो बनि 11 बाय थांग्रा बा 12 बासना प्रोग्राम पाइते मैं महाराजाना कैसा वॉइस मेसेज रमणी दंगो दुमब्र प्रोग्राम खायन बागै जोंनि जे आरमै जानाय दंनाय दा खुग्रनो बायके जों जुबालायनाय मनो जों बायके इनकाम नि लामा जों फुनुरनाय अबाहार दैबान मेसेज थायका गाहाम मेसेज जे इ जोंनि बरफनि बिसि ताबक बुसु आजरनो बनाय एसएमएस थायका जोंनि बरन बाय गाहाम मेसेज जोंनि जे दुमब्र तंनायनि बागै ओंखाय जों मा बुजिलायनाय जे लामा हाबसा माने डिस्टेंस पहिला तो ब कारबु फाक्या बिनोलके सिनि ताको संजय मानी साका अंपियो थांगते महाराज जेतु दिन प्रोग्राम बर तो मानिबा अंपिनि पुरे हरु फाइसिदि बिनि कोनो खानायनो बो अंपि थांजाका अंपिनि आबार किफले कारबु फाइनाय ब 12 एकटा समय आबार करबु थायते नंनाय करबुनि आबार किफले राजबारियो हप्पुं तो जाननि खायतो मायब्ले जोंनो मा बुजिनायब्ले जोंनि बसने कष्ट आणि सीएम साहब फुङाव फुंखाय साकानो 2 आवर्स बो रेस्ट मालाका 2 घंटा बरनो माथुका सुरि हामियाङो डॉक्टर एबेसेका किसा रेस्ट हेग्रा दिने बमिया मेसेज जजा जे सिनि बिसिंगो थांसा जों यूनिटी बाहायके फायनाय मेस आनासनि अंखायसे बनो बाहायके क्लियर फायनाय कन्फ्यूजन अंखायसे बाहायके क्लियर फायनाय सोबरसे मानालिनै न्यूज ए कन्फ्यूजन खायनायनि ट्राय खेके सिनि बिसिंगो मिस अंडरस्टैंडिंग नो बो मियागो क्रिएट खायनायनि बो ट्राय खेके नुखा जे बांला बाय सुका कायसा जे किसा मयतो गरै इमाहायनो महाराजा प्रधान अतिथि हिसाबै इनग्रेटर हिसाबै निमंत्रण थाकार परियो त्रिपुरार प्रोग्रामे बुसु फेस्टिवले उनी जायनि उनी गियसे अंपिते फदार प्रोग्रामे गोरिया फेस्टिवल एखाने गोरिया प्रोग्रामे गेसे केनो जायनि इमाहायके मिस आनासेने कन्फ्यूजन सिनि बिसिंगो कथालाया खायनायनि बो ट्राय खेक्या जोंबोसनो वालायरनो ट्राय खेक्या जोंबोसनो कथालाया खायनायनि बो ट्राय खेक्या अमाहायके ट्राय ताखैदि कन्फ्यूजन सिनि बिसिंगो मिस अंडरस्टैंडिंग खायनायनि ट्राय ताखैदि नेक्स्ट टाइम बेले हामियांनाय सिनि बिसिंगो बाहायके जों यूनिटी तोहनाय यूनिटी से बाहायके प्रमोट खायनाय हाउ टू ब्रिंग यूनिटी आमसे जों ट्राय मा खायनाय
chini bisingo kathalaimu how to develop unity organization try ma khainai jebabe bo news khaikya aboto belai chaliya no doubt poilan jora no bo coverage khaito ka jati sibini program busu festival no bini last ke bini किसी से मिस्टेक बनो चिन बिसे हमें ठका चिन बिसे का पूरा इंप्रेशन हमें ठका ऐसे दिल्ली बरेली जो दिबो खाइतो उनके बिनो बहुत चाहिए अबन भाई नो ना सारा मुझको आनी बो राजस्थान पूरा नीनो बो राजस्थान पूरा मियानो भाई और मालाई जा फोटो बो बुलाई जा न राजबारी थंगई चिन महाराजा नो या थिरोमै राजबारी लंबा बक्ति हिनो बांग्ला को बाके खुल मनो मा बिनानो थो ऐसे चिनी काइनी सोसाइटी नो बो चिनी टीसीबी नो बो सुबले बुथनो बनो मा बिनानो थो जेने मिसना जेने कन्फ्यूजन खाने नो ट्राइ केमने नों चिनी हदरम मा साने नो थो जेने मिसना जेने कन्फ्यूजन नो डेभलप खाने माने अबाय हामिया माने नो प्रमोट खाइमाने निनो बो बेले चाया अमाय के ताखाइदी निनो भाई के न्यूज खाइमाने बांग्ला बे जरे साना ना होनके बांग्ला बे साना आइसी नों निजेरो बुझा नांनाय हरपुक जाने के ने बसा बाहा के मातु थुयै दंखाय आं साबायथ जे मिया प्रग्राम एते नंगो नगो की फिलै बसाराम नांलिया आं किसा जे दाते हर थुनाय बरग्रो हर थुगै मा थुयै दंखाय शरीर दं थुयै आइथो जों थिक मते मुक्ति जरि चिनौनियाखै गावबा सिन बसागो कष्ट फायो अमाय माने जों मा बुजिनाय बुझिया तांदि अमाय के कन्फ्यूजन थाके अमाय के कन्फ्यूजन थाके चिनि सोसाइटी में क्षति चिनि सोसाइटी में क्षति माने निम्न क्षति जतन क्षति